खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बाक्सानि सुबुनखाथायाव मैदेरनि उदखारजों जोखोम जानो गोनां जादों सानै बर' सुबुंफोरा मुङा फारियै बिपुल बर' आरो मर्टन बर'। हाग्रानि मैदेरा फैनानै सुबुनखाथा ओनसोलाव उदखार खालामफैदों। ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला न' बां सिफायलांनायजों लोगोसे माइ माइरं जालांदों आरो बेबायदिनो मैदेर फैनानै न' बां सिफायलांबाय थायो होननानै फोरमायथिदों। मैदेरनि उदखारनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिथांमोनहा अर सावदों आरो बमा गावदों। अब्लाबो मैदेरखौ होखारनो हायाखै बिथांमोनहा, जायनि थाखाय हाग्रा बिफानखौ बोराबदों बिथांमोनहा। मानोना मैदेरा बेबायदिनो हाग्रानिफ्राय फैनानै न' बां, माइरं दैरं, मैगं थाइगं, आबाद फोथार बायदि बायदिखौ सिलिंखार खालामलाङो होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। रायजोआव सिखावनि उदखारा बांदों। सरासनस्रा रायजो राजाफोरखौ रैखाथि होनो गोनां पुलिसाबो रैखाथि गैला रायजोआव। बे खेबाव सासे DIGनिफ्रायनो मबाइल सेख'बाय सासे सिखावा। गुवाहाटियाव जादों बे लाजिनांथाव जाथाया। आसाम पुलिसनि DIG IPS बिबेक राजनिफ्रायनो मबाइल सेख'दों सिखावा। फोरमायथिनाय बायदिब्ला IPS बिबेक राज बिथाङा फुंनि समाव बेरायगासिनो दंमोन। बेयावनो लामानिफ्रायनो सिखावा बिथांनि मबाइलखौ सेख'नानै लानानै थांदों। जाथायखौ लानानै उनाव IPS बिबेक राज बिथाङा पल्टन बाजार पुलिस थानायाव एफआइआर होदों। BJP सोरखारनि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्ल'गाना हादरनि मोनसेबो खनायाव बाहायजायाखै। BJP सोरखारा गावसोरनि स्ल'गानखौ जाफुंहोनायाव थारलायै फेलें जादों। मानोना मणिपुर रायजोआव लाजिनांथाव जाथाय जानायनि उनाव जोंनि बिटिआरआवबो लाजिथाव जाथाया नुजाथिदों। साथाम दुथां सुबुंफोरा 7 आरो 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाफोरखौ जिनाहारि खालामदों। बे लाजिनांथाव आरो सोंखारि जाथाव जाथाया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिमलतापु पुलिस थानानि सिङाव थानाय गंसे गामियाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला गुकुलकाटा गामिनि 50 बोसोर बैसोनि नरेश साहा, अनिल साहा आरो अक्षय साहा मुंनि दुथांफोरा 7 आरो 9 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाफोरखौ हानजायै जिनाहारि खालामदों। जाथाय जानायनि सोमोन्दै खौरां मोननायनि उनाव ABMSUआ जाथायथिलियाव नुजाथिहैदों। लोगोसे पुलिसखौबो जाथायथिलियाव लेंहरनाय जादों आरो उन्दै हिन्जावसाफोरनि खोथाखौ खोनासंनानै साथाम दुथांखौबो हमदों सिमलतापु पुलिसआ। आमसुनिया मिथिहोनाय बायदिब्ला जिनाहारि खालामजानाय सानै गथ'सानि मादाव सासे बर' गथ' आरो गुबुन सासेया मुस्लिम गथ'। BTC सोरखारा माइनाव सोरां बिथांखिनि गेजेरजों गावसुंथा आफाद अदेबानि सेल्फ हेल्प ग्रुपनो खोथा होनाय बायदियै अनसुंथाइखौ होदों। मुसलपुरनि अदालबारियाव खुंफुंनाय हाबाफारिनि गेजेरजों 3,865 सेल्फ हेल्प ग्रुपनो अनसुंथाइखौ होदों, जेराव बाहागो लादों BTCनि गाहाय प्रमद बर', मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मजों लोगोसे माखासे EM आरो MCLA बिथांमोनहा। थांखिया 75,000 रां होनाय, बेनिनो गिबि किस्ति महरै 25,000 रांखौ होग्रोनो थाखाय चेक होनाय जादों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो बेनि अनगायैबो आइजोफोरनि थाखाय गुबुन गुबुन बिथांखिफोर लाबोगासिनो दं, जेरै गोनोखोआरि अदेबानि साइन्टिफिक आदबजों बोरमा प्रडाक्शननि सेट होनाय जागोन, दाउदै, ब्रयलार, मैखुन, हेन्डलुम बायदिनि गोबां बिथांखिफोरखौ थागथियारि खालामदों होननानै फोरमायथिदों प्रमद बर'आ। आरो लाखपति आइजो बिथांखिनि गेजेरजों आइजोफोरा गाव गावनो खामानि मावनो हागोन। बेनि अनगायैबो मोनफ्रोमबो VCDCआव डिजिटाइजेशननि खामानिखौ मावनो थाखाय मोनफ्रोमबो VCDCनि साफा ग्रेजुवेट जानाय आइजोफोरखौ एपइन्टमेन्ट होगोन आरो बेखौ 2 अक्ट'बरनिफ्रायनो मावगोन होननानैबो फोरमायथियो प्रमद बर'आ। मणिपुर रायजोआव आइजोफोरनि गाननाय जोमनाय खुहोनानै लामायाव थाबायहोनाय आरो हानजायै जिनाहारि खालामनायनि भिडिअ'आ जेब्लानिफ्राय समाज बिजोङाव गोसारदों अब्लानिफ्राय गासै भारतआनो मावग्लुंदों आरो मणिपुरनि बे सोंखारि जाथाव आरो लाजिनांथाव जाथाया मिज'राम रायजोआवबो गाज्रियै गोहोम गोग्लैहैदों। जायनाखि मणिपुरनि दाङाबाजिया हारिफोरनि गेजेराव जानाय दाङाबाजि, बेनिखायनो बबेबा मोनसे हारिनि सासे सुबुङा गोरोन्थि मावोब्लाबो बेनि साजाखौ हारिनि गासैबो सुबुङानो मोननो गोनां जायो। थिग बेबायदिनो मणिपुरनि बे लाजिनांथाव जाथायनि गाज्रि गोहोमा मिज'राम रायजोआवबो गोग्लैहैदों। मिज'रामाव थानाय मिथि हारिनि सुबुंफोरा गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय मिज'राम एंगारनानै मणिपुर फारसे फैफिननो गोनां जादों। मणिपुर रायजोआव मेइटे हारिनि सुबुंफोरा कुकी हारिनि आइजोफोरनि सायाव जेरैबायदि इनाय खालामनायनि भिडिअ'आ समाज बिजोङाव गोसारदों। बे समाव मिज'रामनि हाथियार लानाय बारग' मिज' नेशनेल फ्रन्ट आफादआ मिथि हारिनि सुबुंफोरखौ गोख्रैयै मिज'राम रायजोखौ एंगारनो बिथोन होदोंमोन। बे लेखायै मिज'रामाव थानाय मिथिफोरा गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय मणिपुर फारसे फैगासिनो दङ। बावैसो सिगां सा 68 इम्फाल एयारपर्टआव सफैदों आरो सा 500नि गोबाङा लामाजों मणिपुरनि गुबुन गुबुन जायगायाव सौहैबाय।
बारग' मिज' नेशनेल फ्रन्ट हाथियार लाग्रा आफादा हुमखि होनायनि उनाव मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ एर'प्लेनजों लानानै फैनायनि खोथा होदोंमोन आरो मिज'राम सोरखाराबो रैखाथि होनायनि खोथा होदोंमोन। नाथाय सोरखारा गावसोरनि खोथाखौ मावफुंनायनि सिगांनो मिज'रामाव थानाय मिथि हारिनि सुबुंफोरा गाव गावनो मणिपुर फारसे फैगासिनो दङ। बिथांमोना फोरमायथिनाय बायदिब्ला जायफोरा न' भारा थादोंमोन बिथांमोनखौ बिगोमाफोरा न' एंगारनानै थांनो थाखाय बिथोन होदों, जायनि थाखाय बिथांमोनहा गाव गावनि जिउ रैखाथिनि थाखाय मिज'रामखौ एंगारनानै मणिपुर फारसे फैनो गोनां जादों। बिटिआरआव आयेन बेरेखा बाला अन्थाइ बोखांनायनि खामानि जानायखौ सोराङाव लाबोदों अदालगुरि पुलिसआ। आयेन बेरेखा बाला अन्थाइ बोखांनायनि सिन्डिकेटजों सोमोन्दो थानायनि दायाव अदालगुरि पुलिसआ सानैखौ हमदों। हमजानाय सानैनि मुङा फारियै आकाश बसुमतारी आरो रबित्राम बर'। खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला आकाश बसुमतारीया UPPLनि दैदेनगिरि आरो रबित्राम बर'आ बारग' NDFBनि सोद्रोमा। खौरांनि बायदिबावब्ला SP सुप्रिया दासनि दैदेननायाव आकाश बसुमतारी आरो रबित्राम बर' बिथांमोनहा आयेन बेरेखा बे खामानिजों सोमोन्दो दंमोन। आयेन बेरेखा खामानि मावनायनि दायाव बिथांमोननि हेंथा इन्डियान पिनेल क'डनि 386, 323, 332, 506 आरो 34 धारा लागायनाय जादों आरो नायबिजिरनाया जागासिनो दं होननानै मिथिहोदों। दिसपुरनिफ्राय गोमादों सासे MLA आरो सासे MP। MLA अतुल बरा आरो MP कुइन अझा बिथांमोनहा दिसपुरनिफ्राय गोमादों, जायनि थाखाय बियाबनि रायजो राजाफोरा बिथांमोनखौ नागिरसेयावबो मोननो हायैनि थाखाय लामा सामा, वाल, खुन्थिया बायदिफोराव मिसिं पस्टार सिथाबनानै दोनदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनानो मोन्दों। नाथाय नोंथांमोनहा साननाय बायदि MLA अतुल बरा आरो MP कुइन अझाया गोमायाखै। गावनि बियाबनि रायजो राजाफोरखौ खेबसेबो खौरां लाफैयैखौ लानानै बोराबदों रायजो राजाफ्रा। बियाबनि रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिसायख'थि देरहाखांनायनि उनाव बिथांमोनहा खेबसेबो गावनि बियाबाव फैनानै रायजो राजाफोरखौ खौरां लाफैयाखै, जेरावनाखि गोबां जेंना जानानै दङ। लामा सामाफोरा अखा गैयि समावबो हान्थुसे दै जमा जायो आरो बे लामानि साखाथियावनो देहा फाहामसालि दङ। सेक्रेटारियेटआव मावग्रा सुबुंफोरनि न' दङ आरो गोथै सावग्रा जायगा दङ। जायनाखि हान्थुसे दै जायो, बेनि थाखायनो सोरबा थैनाय सुबुंखौ गोथैसालियाव लांनोब्लाबो गुबुन लामाजोंसो लांनो गोनां जायो होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा। आरो बेबायदिनो गोबां जेंनाफोर दङ। नाथाय MLA अतुल बरा आरो MP कुइन अझा बिथांमोनहा देरहाखांनायनि उनाव खेबसेबो नुजाथिफैयाखै, खालि बिसायख'थिनि समावल' फैयो होननानैबो खुद्रिदों रायजो राजाफ्रा। फिन सासे पुलिस कनस्टेबलआ रां जानायनि दायाव साख्रि खोमानानै लानो गोनां जाबाय। चेक पइन्टआव रां लानायनि दायाव साख्रि खोमानो गोनां जाबाय UB कनस्टेबल शाह आलमआ। रिपर्टनि बायदिब्ला बङाइगावनि मानिकपुराव नाका चेकिंनि डिउटियाव थानाय समाव रां लानायनि दायाव UB कनस्टेबल शाह आलमआ साख्रिनिफ्राय बिदाय होजाबाय। BJPनि दैदेननाय आसाम सोरखारा रां जाख्ल'ग्रा सोरखारि मावख'गिरिफोरनि हेंथा गोख्रों राहा लाबाय थानायनि गेजेरावबो रां जाख्ल'नायनिफ्राय गोजानाव थानो हायैनि फिथाइखौ शाह आलमआ मोननो गोनां जाबाय। डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP सोरखारा गोबां होस्रांनाय हाबा मावबोदों। फिन गुवाहाटीनि साखाथियाव थानाय सिलसाख'आव इभेक्सन खालामनो अदेबानि होस्रांनो थांखि लादों रायजो सोरखारा। सिलसाख'आव गासै 130 बिघा हायाव होस्रांनो थांखि लादों रायजो सोरखारा, जायखौ लानानै रायजो राजाफ्रा आसाम सोरखारनि हेंथायै खुद्रिदों। आसामनि गुबै थागिबि सुबुंफोरनि सायाव इनाय खालामनायखौ खुद्रिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो सिलसाख'आव थांनाय फेब्रुवारि दानावबो होस्रांनाय जादोंमोन, जेराव होस्रांजानाय सुबुंफोरनो फिन थांनानै थानायनि राहा खालामनानै होनो थाखाय खोथा होदोंमोन। नाथाय दिनैसिमबो जेबो राहा खालामनानै होआखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा आरो दिनैसिमबो सोरखारनिफ्राय रावबो खौरां लानो फैयाखै होननानैबो फोरमायथिदों होस्रांजानाय सुबुंफोरा। होस्रांनाया 5 दान बारलांबाय, नाथाय सोरखारनिफ्राय रावबो फैयाखै होननानै खुद्रिदों। फोरमायथिनो गोनांदि गुवाहाटीनि साखाथियाव थानाय सिलसाख' ओनसोलाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो होस्रांनाया जाबोगासिनो दङ, जेराव गोबां बर'फोराबो होस्रांजानो गोनां जादों, मिसिंफोराबो होस्रांजानो गोनां जादों आरो गुबैयै ट्राइबेल सुबुंफोरानो बांसिनै होस्रांजानो गोनां जानायखौ नुनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा एसेनोसै। गाबोन आरो गोदान खौरांजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।